खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिथांमोना रियेलाव जकारब्ला आं सिनेमायाव जकार बाथ्राखौ बुंदों जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा बुंदों बिथांमोना रियेलाव जकारब्ला आं सिनेमायावसो जकार नाथाय आं मोगथाङाव सासे प्रिन्सिपाल आं सासे मटिभेशनेल स्पिकार होग्रा। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय रामसातारि गामियाव खुंजानाय इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं खुंफुंनायाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ बुंदों जोंस्रां ब्रह्म बिथाङा। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सानखौ बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव फालिदों। बेबादिनो एबसुनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सानखौ फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला कमिटिनि जथायै बानजायनायाव फरायसा सान थामहिनबा 31 मार्च खालारखौ फालिनाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आरज मेथाइ रोजाबनाय आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि मांखरसालियाव मान बावनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो एबसुनि बानच आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथां, गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसेनो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां चिरां जिल्लायाव दिनैनिफ्राय जागायबाय बैसोगोरा आरो बेंगुराफोरनि भट दान होनाय एबा भट होनाय। सिडली आरो बिजनी बियाबाव बिसायख'थि मावथि बिथांमोना भटखौ आजावदों। भट होनाय हाबाफारिया साननै सोलिगोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि आसाम पुलिस रैखाथि हान्जाया गोख्रों जादोंसै। गासैबो बिथिंखौ नोजोर होदों। बेनि गेजेरावनो चिराङाव सोदोब गुबुंले खालामनाय बाइकनि गाबनायखौ सोलायनानै लानाय, पलुसन गैयै, नाम्बार प्लेट बायदि गैयैनि थाखाय गं 8 मटरसाइकेलफोरखौ पुलिस बिफाना हमनानै लाखिदों। मख'जाथावदि दिनै चिरां जिल्लानि काजोलगाव पुलिस थानानि बिबानगिरिफ्रा लामानि नेमखान्थिफोरखौ सिफायनायनि दायाव गं 8 मटरसाइकेलफोरखौ हमनानै लाखिदों, जेराव पुलिस थानायाव दोनदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मटर गारि आयेनखौ सिफायनानै मटर गारि सालायनाय सिस्टेमनि जाहोनाव सोदोब गुबुंले जानायखौ नुनो मोन्दों, जेराव नम्बर प्लेट गैयाजासे गारि सालायगासिनो दंमोन। मावख'गिरिफ्रा बेखौबो बुंदों दि फैबाय थानाय सानफोराव बेफोरबादि मावफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो ट्रेफिक नेमफोरखौ सिफायनाय सुबुंफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। पुलिसा नोगोरारिफोर गुबैयै लाइमोनफोरखौ ट्रेफिक नेमफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय आरो आयेन बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। आथिखालाव समाजारि बिजोङाव सोरखौबा ब्लेम खालामनाय, सोरखौबा नंखायै फोसावनायनि गेजेरजों सोरखौबा दाय होनाय, बेबायदिनो एआइनि मदद लानानै गोबां बायदिसिना सावगारि भिडिअ हगारनायखौ नुनो मोनगासिनो दं। गोबां लाइमोनफ्रा बेबायदि खालामदों। बेबायदिनो फिन आरोबाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारी, जाय बिथाङा बावैसो सान बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जगदान जादोंमोन। बिथांजों लोगोसे प्रमद बर'नि बारग' ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोननि सावगारिखौ लानानै समाजारि बिजोङाव नारा नाथा बुलायनाय एआइनि गेजेरजों बानायनानै फेसबुकआव आपल'ड खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेबादि खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावदों। बिपिएफजों बिपिएफ दावराव दावसि जाबाय होननानै बायदि बायदि केपसनाव लिरनानै हगारदों। बेरेखा दोलोनि सुबुंफ्रा एबा इउपिपिएलनि मददगिरिफ्रा बेबादि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।